जोंना नै बगामातिया मोनफैबाय। मोजां ना? गोदान बोसोरनि खाना जानो फैदों जों बयबो। दै ओमफ्राय नै संबाय थादो बिथिं जबरदस्त। ओमफ्राय लोगोफोर जों जायगासिम मोनफैबाय, मोनफैनानै एसे बेरायनि। हाय लोगोफोर, आरो मोनसे गोदान भिडिअ बरायबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। गिबियावनो गोदान बोसोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय। हेपि निउ इयार टु एभ्रिवान। आं गामियाव दंफैयो नै एसे गामिनि परिबेसखौ दिन्थिनि। गामिनि एसे नाजारा गैया आगैया। थां नोंसोर ओंखारहैग्रो। ओमफ्राय आदैया इया गय हानना थांबाय। माने गामि माबा पिकनिक जानो थांनायदों जों पिकनिक। माने बाहागिफोरनि पिकनिक दङ, बेयाव थांनो नागिरदों आरो। दा बेनि आगोलाव एसे आबहावाखौ दिन्थिना लानि। लोगोफोर नै आबाद मावदों। बे लाफा आरो लाइ दङ। बैयो मुला। ओमफ्राय बिथिंजाय नै बैग्रि थायना दङ। ओमफ्राय नै बिदि नायलांबाय थाबा बे मा बेसर नामामोन बे? अ बेसर माने। ओमफ्राय आगोलाव थांबा आरो नुबावगोन। ओमफ्राय बैयाव दङ मा बे मा मुला बे आरो मुला गुफुर ना, मुला दङमोन बेयाव। ओमफ्राय नै बेयो सामब्राम गुफुर, रसुन होनो बेखौ, रसुन। ओमफ्राय आगोलाव दंबावो आरो बे रसुन। ओमफ्राय नै बिन थायना दङ, बिन बारा गैया एसेल'। ओमफ्राय नै मटर, बेयो बेयाव मटर दङ। मटर, बे गासैबो मटर। ओमफ्राय बैयाव आलु। बेफोर आलु बुरनो जाबाय। ओमफ्राय एम्फौ जादोंनो, नै एम्फौ जादों आरो मोजां जायाखै एबाराव आलुआ। ओमफ्राय नै बेयो माइ हाखांबाय, नाराथिलि जाना दङ दा। थांगासिनो लोगोफोर, थांगासिनो। नोंथांमोननो पिकनिक जानायखौबो दिन्थिगोन। पिकनिक जानो थांगासिनो जोङो। ओइया आब', आदै न'? ओमफ्राय जों सानैया नै थाबायगासिनो। आब' आरो आदैया माने टटेल गंथाम टिफिन लादों आरो। दा माने मा लाबोगोन बेखौनो प्लेनिं खालामगासिनो। ओमफ्राय आग्लायबा लाबोनाय खोथा दंथ'। दा जों नेसनेल हाइवे मोनबाय, बेयो रङिया टु भुटान रड। आयंआ जोंखौ खननै लिंफैदोंमोन आरो गारि लानानै, माने इ रिक्साखौ लानानै। खिन्थु जों माने ओइ आब'मोना रेडि जायासै नालाय, रेडि जायाखैमोन। बेनिखाय आरो नै थाबायनानै थांगासिनो दा। फैफ्लेजोब्बायना जों, मोनहैया दाबो। माब्ला मोनहैगोन? मोनहैनोसै नै। थाबाय मेंबायमोन जों, नै आयंआ लांनो फैदो जोंखौ इया। एसे आजादि मोनसिगोन जों ना दा? जोंना नै बगामातिया मोनफैबाय। बेयो दखना लानाय फैबा हामगौमोन। सोलायनो जोङो ओइथि थांनानै। नङा, ओरैनो भिडिअ खालामनो। आं खालामनांगौमोन ना? दाबो एख' नङा दे, इदो खालामजागोन दे। फाइनालि जों जायगासिम मोनफैबाय। जोबोर समायना जायगा। बगामातिनि खम नङा आरो बेबो, बगामाति बायदियानो। टेम्पुबो लाबोदों। आयंआ मोसागासिनो। ओमफ्राय नै संनायाव बेस्थ'। आदै, आं मैया फैदो। मा गय खावद'? दे। आदै मा खबर? मोजां। गय जादों, मोसायाखै मानो? दा मोसागोन दे, खानैदो दे। आयं इयो।
आं ओरैनोसो थिखांना लागोन दे लोगोफोर जों जायगासिम मोनफैबाय मोनफैनानै एसे बेरायनि इमान जोबोर समायना जायगा इमान समायना जायगा एसे एक्सप्लर खालामाबा बोरै जानो ना नंगौना नङा आगै आगैजों आंजों थाबायगासिनो बे दैमा बेखौ मा दैमा होनो मा होनदोंमोन एसे बावबाय आं नै दुगैनो हागौमोन दुगैना फैखादों ना बिराद थान्दा जागोन जायगाखौ नाय वाव जोबोर समायना आरो नैफोर मा दंफां बियो बेफोर माने दैमा औ दैमा सेराव बिदि दंफां थाब्ला जोबोर समायना नुयो आरो ओमफ्राय पिकनिकआबो इया गोदान बोसोरनि एसे इन्जय खालामनांगौ आरो बेयाव इन्जय खालामनो होनना फैदों जोङो नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन मोजां ना गोदान बोसोरनि खाना जानो फैदों जों बयबो गासैबो बाहागिफोरा बरिया दा मोसा एसे मोसा दै ओमफ्राय नै संबाय थादो बिथिं जबरदस्त ओमफ्राय या मामाया संनायाव बेस्थ' मामाखौ सोंहैनि र' मामा मा खबर संनायाव बेस्थ' दे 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 बरिया दा इयाव मा संगोन इयाव दा सारायखौ सुना दोनथ'नि दा दे इमारजेन्सिनि थाखाय नांगोन बरिया जोंना नै पिकनिक जानो फैनाय आइजो हानजाया माने उखैनाय हाथारला संग्राफोरखौ बुंगासिनो थाब थाब बानाय हाथारला नेनो होननानै मोसाया नोंसोरो मोसाया बिदि परिबेस नुयो गोबाव सम जाबायमोन बैया गथ'फ्रा गेलेगासिनो नाय बारगोन दै 1 2 3 बारासै माथो लोगोफोर नै दैमा बेखौ बारना हैनो हाया नायनि एसे नाजानि र' बारनो हानांगौ बायदि नाजानि र' सेन्ट्रेलखौ खुलिना लाबाय बापरे बाप पिछलायना गोलैबा सेस खायो आथिङाबो एसे थनना लाबाय लंपेन्टआ सिबाय दैमा बारगासिनो दा मोजां नांदों थांनो नोंसोरो थांनाङा दे मोजां नांदों खिन्थु थान्दा এইটো কি পিছলা বাহ তোমালোকে ইয়াতে খেলিব আহা সদায় তোমালোকে ইয়াতে সদায় গা ধুব আহা ভাল লাগে আৰু না বঢ়িয়া কি নদী বুলি কয় এইটো নদীৰ নাম নাজানা দহা আছে নেকি रे ইয়াতে हाबाय बारनो हाबाय सेन्देला थाथ'सनोसै बेयाव बारबोबाय मोजां नांदों 360 भिउ जादों खानाया जादों बै फाराव इया ओमफ्राय आं नै दैमानि बे गुबुन मोनसे फाराव फैदों आरो फैनाया एसे सिक्रेट मानो फैदों बुंथ'ला दे आं दहाय लाबाय आंनि गोसो सिक्रिया देग्लायनि 2026 मायथाइनि गोदान बोसोरखौ जोङो बयनोबो हामबाय बावग्रोनाय थाबाय 2025 मायथाइया जिहेतु बारलांबाय
बेखौ जोङो लोगोफोर नै मोनाबाय ओमफ्राय थांनोबो जाबाय दिनैनि भिडिअ बेखिनियानो लोगोफोर जुदि मोजां मोनबायब्ला लाइक खालाम साबस्क्राइब खालाम गोदान बोसोरनि बाय बाय